जुदा कहीं और है मैं कहीं और हूँ दूर है हम मगर है नहीं हम जुदा मेरे सिवा जुदा natural blended ना ओमफ्राय सोरबा फैनोबा मोजां दा जों हाबफैजेननाय दा मा नुबावो बेखौ बुंनो हाला आङो दा जों एक्सप्लरसो खालामनो थांगासिनो दङ ओरैनो फैजेननायाव एन्ट्रेन्सआव बिबार एरि नुगोन समायना बिबार गोमो गोथां गुफुर बिबार अनेक रोखोमनि बिबारफोर दं बाहाय मीठी गुड़ धानी ले गई हाय बन्नो रे बन्नो मेरी चली ससुराल को अखियों में पानी दे गई दुआ में मीठी गुड़ धानी ले गई माबाखौनो लादो एक दुइ तीन चारि पाँच सय घन्टा घन्टाखौ लाना 6 घन्टा लादो बेबो 6 घन्टायाबो ओरैनो गेजेर खन्दआव खेबनैसो रेस्ट खालामबाय ट्राभेलारजों तू है निर्मोही कैसा हर जाइया दै बारनांगौ नामा दैयाथ' बारनांब्लाबो बिसिना ओरैबायदि थाबथानांगौ जे परिबेस गैया दै माबा दैयाथ' दाथ' ड्राइ खारजाजोबो खारजाजोबजायो बिसिना अन्थाइ मेटेल दंजोबो नालाय दैलाङाव दै थायो खोमा दैलाङाव दै थाब्ला खारजायो बिसिना खारजायोना ओमफ्राय जानाय लोंनायखौ गावसोर होनाय रुपिस गारिनि जेबो फिस लायाखिसै गारिया ओरैनो दोनमोनो माइनार टेन्डार माइनारफोरखौ लानाय जायाखिसै आरो बेखौ लानाय जादों पार्किं फ्रि ना गाखोनोबा बेबो गाखोनो हागोन दङ आरो गथ'फोरनि खेला अनेक दङ गैया जरे ना मा होनो बेफोरबायदि मोजां गासिबो भुटान बर्डार खाथिथार नामा